खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै एडिआरिया मैया गोजोनै जानानै थांबाय नाथाय मैयानि सानावबो सासे आइजोआ एरेस्ट खालामजानो गोनां जादों बेनि सिगां खुंनाय एडिआरि थार्ड ग्रेडनि आनजादा गोबां सावरायजानाय जादोंमोन कुइसन पेपार लिक जानायखौ लानानै समाज बिजोङाव जोबोद गोसारदोंमोन आनजाद जोबखांनायनि उनाव सोंनाय बिलाइखौ फट' सेबखांनानै WhatsAppनि गेजेरजों समाज बिजोङाव गोसार होनायनि उनावनो कुइसन पेपार लिक जानायखौ लानानै गोबां सावरायनाय जादोंमोन आरो बे दायाव माखासे सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामदोंमोन मैयानि सानावबो सासे आइजोआ एरेस्ट खालामजानो गोनां जादों शिबसागर पुलिसआ शिबसागरनिफ्राय सासे आइजोखौ एरेस्ट खालामदों आइजोआ फेसबुकनि गेजेरजों पोस्ट होदोंमोन दि आंनाव जाबाय थानाय एडिआरिनि सोंनाय बिलाइ दङ जायफोर सुबुंफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा आंजों थोंजोङै मेसेज खालामनो हागोन होननानै बिथाङा पोस्ट होदोंमोन बेनि उनावनो पुलिसआ गोख्रों जादोंमोन आरो पुलिसआ आइजोनि सेराव नुजाथि हैनानै आइजोनि न'आव सेबनाय हाबाखौ मावदोंमोन उनाव आइजोनाव जाबाय थानाय एडिआरि आनजादनि जेबो सोंनाय बिलाइ मोननो हानाय जायाखै थांनाय 2022 मायथाइनि आनजादनि सोंनाय बिलाइसो मोननो हानाय जादों बेनिखायनो गोरोन्थि खौरां फोसावनायनि दायाव आइजोखौ एरेस्ट खालामदों शिबसागर पुलिसआ उनाव आइजोखौ बेलबो होफिनदों मानोना आइजोना 2 दाननि गोरलै गथ' दंमोन EM अरुप कुमार देनि सावस्रि बिफानाव फेलें जानाया फिन नुजाथिदों EM अरुप कुमार देनि सावस्रि बिफानाव गेहेलेम खामानि जानाया गले गले समाज बिजोङाव नुजाथिदों फिन बे खेबाव आरोबाव काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव डक्टर गैयैनि थाखाय रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानांनायखौ फोरमायथिदों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालिनि डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला खेबसेयैनो 4 स्पेशलिस्ट डक्टरा गुबुनाव थांबाय बिथांमोननि 1 बोसोरनि पोस्ट भिजिटनि साख्रिया जोबनानै थांबाय बेनिखायनो बिथांमोनहा गुबुनाव थांबाय होननानै फोरमायथिदों 4 डक्टरफोरनि मादाव एनेस्थेसियानि डक्टर चाइल्ड स्पेशलिस्ट आइ स्पेशलिस्ट रेडियोलजिस्ट अदेबानि सनोग्राफि खालामग्रा जेरै गोर्बोआव गोनां आइजोफोरखौ सनोग्राफि खालामनाय आरो गुबुन बेरामि सुबुंफोरखौ सनोग्राफि खालामनाय आरो सिटी स्केन खालामग्रा बे डक्टरा थांबाय बेनिखायनो थांनाय 17 साननिफ्रायनो काजलगावनि JSP सिभिल हस्पिटालाव अपारेशन खालामनाया बन्द जानानै दं जायजों रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों एनेस्थेसिया डक्टर गैयैनि थाखायनो गुबुन डक्टर जेरै गायन सार्जारि ENT डक्टर दंब्लाबो अपारेशननि खामानिया जायाखै थांनाय 17 साननिफ्रायनो बन्द जानानै दं होननानै फोरमायथिदों आरो बेरामिफोरखौ बरपेटा मेडिकेल कलेज आरो क'क्राझार मेडिकेल कलेजावसो दैथायहरनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बेकार लाइमोनफोरनि एकाउन्टआव दिनै फुंनि समावनो 75,000 रां हाबगोन 25,000 बेकार लाइमोनफोरनि बेंक एकाउन्टआव दिनै 75,000 रां हाबगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गोदान मोनसे बिथांखिखौ बेखेवनानै होगोन दिनै 30 सेप्तेम्बर मुख्यमन्त्री आत्मनिर्भर बिथांखिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा 25,000 बेकार लाइमोनफोरनि बेंक एकाउन्टआव 75,000 राङै सोनानै होगोन आरो बेनि उनाव सानथामनि ट्रेनिं जोबनायनि उनावनो नभेम्बर दाननि गेजेराव 25,000 रांखौ होगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रिया गिबि खोलोबाव 1 लाख रां होनाय जागोन आरो बे 1 लाख रांखौ माबोरैहाय बाहायदों बेनि सायाव नायनानै उननि समाव आरोबाव 1 लाख रां होबावगोन गासै 2 लाख रां होनो थाखाय थांखि लादों मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसनि बिथांखिनि गेजेरजोंनो 2 लाख रां होनो थाखाय थांखि लादों आरो गिबियाव दिनै अदेबानि 30 सेप्तेम्बराव बे मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसनिखौ बेखेवनानै गिबियाव 25,000 लाइमोनफोरनो 75,000 रांखौ होनाय जागोन गुवाहाटी खानापारा फोथारनिफ्रायनो बेखौ राननानै होनाय जागोन बेनि थाखाय 25,000 सायख'जानाय लाइमोनफोरखौ डिसिआ हांख्राय हरखाबाय होननानैबो फोरमायथिदों आरो नैथि खोलोबाव 75,000 बेकार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2 लाख रांनि मादाव 1 लाख रांखौल' सुख'फिननो नांगोन बे 3 बोसोरखौ एंगारनानै 5,000 इनस्टलमेन्ट हिसाबै होनानै 5 बोसोरनि गेजेराव फोजोबजोबनो नांगोन होननानैबो फोरमायथिबावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गोजोन गोरोबथानि उनावबो गोरोबथा खालामग्रा खावसेखौ जोबथेसालियाव जोबनाय आरो केस साबसिनाय नाथाय खावसेया राजखान्थिनि रंजानाय लानाय आरो राजखान्थि खालामनायखौ लानानै रायजो राजाफ्रा बुजिनो नांसिगौ
बे रावा आं बुंनाय राव नङा BPFनि MCLA प्रेस मुसाहारिया बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाय लोगो लोगोनो प्रमद बर' आरो उरखावग्रा ब्रह्म बिथांमोनहा रोखायै बुंथिदोंमोन दि रन्जन दैमारिया उदां जाबाय रावबो जेल जानांनाय नंला केसआ जोब्बाय होननानै बुंदोंमोन नाथाय गोहोआव फैनायनि उनाव बेफोर मानो उल्था जाखो होननानै सोंथि खालामो बिथाङा आरो खुगाजोंल' गगोन सख'गोन बुंनानै आनज्रायनानै थानो नागिरदों होननानैबो बुंथिबावो जुदि बिथांमोनहा खामानि मावदोंब्ला NDFBनि सोद्रोमाफ्रा मानो जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों मानो कर्टआव नुजाथिहैबाय थानो गोनां जादों आरो बिथांमोननो गरसेबो रांबो होआखै होननानैबो बुंथिबावो MCLA प्रेस मुसाहारिया एबसुनि गाहाय दिपेन बर'आबो जाहाथे NDFBफोरखौ लानानै राजखान्थि खालामा आरो जायखिजाया बिथिङावनो जाहाथे बिथांमोनखौ मदद होयो बेनि थाखायबो दिपेन बर'खौ खावलायो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ जोबथेसालियाव जोबथेजानाय NDFBफोरनि केसखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनायाव बिथांमोनहा आवगायलांनो हाथों थामथि दोलो जेरै फरायसा आफाद बा राजखान्थि आफादानो जाथों मानो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBखौ मदद होनो नांगौ होननानैबो बुंथिबावो जायनाखि MCLA प्रेस मुसाहारिनि बियाबाव जेबो जौगानायनि खामानि जायाखै होननानै अजद होदों बेनि सायावबो फिननायखौ होयो प्रेस मुसाहारिया बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ गासैबोनो समान मोनथाय होगोन आरो जौगालु खामानि मावनो खाबु होगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय धोनसिरि बियाबनि थाखाय जेबो खामानि होआखै MCLA फान्डनि अनगा थाइसेबो रां आरो स्किमखौ होआखै होननानै बुंथियो BPFआ सोरखाराव गैयाब्लाबो माजबाद बियाबनि MLA सरन बर'आ रायजो सोरखारनिफ्राय गोबां बिथांखि लाबोनानै खामानिफोरखौ मावगासिनो दं नाथाय प्रमद बर'आ गेदेर गेदेर खोथाल' बुङो 17 बोसोर बुङै बुङै गावनि दायनिफ्राय आनज्रायनो नागिरो होननानैबो अजदखौ होबावो MCLA प्रेस मुसाहारिया नेपालाव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानाय जादों गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानायजों गासै दासिम सा 170 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङानो दासिम गोमानानै दंबावो रैखा खालामग्रा हान्जायाबो रैखा खालामनाय हाबाखौ मावगासिनो दं ओजोंहाय गोबां दैबाना जानाय आरो हा गिसिगानायनि थाखाय स्कुल कलेजफोरखौ सानथामनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादों पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला नेपालनि राजथावनि काठमान्डुआवनो दैबाना जानायजों दासिम गासै 43 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय 55 सुबुङा गोमानानै दङ आरो 101 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों गं 322 नखरफोर आरो गं 6 दालांआबो दैबाना आरो हा गिसिगानायजों खहा जादों गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानाय जानायनि थाखाय 3622 सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायावबो दोनहैनाय जादों 22 गोबां रैखाथि हान्जानि सोद्रोमाफ्रा रैखा खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों नाथाय लामा आरो दालां गैयैनि थाखाय थांलाय फैलायाव जोबोद जेंना मोननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों हा गिसिगानायजों गंनै बासआ बुखारलांजानो गोनां जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों जेराव बास सिंनिफ्राय उनाव 16 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों रैखा खालामग्रा हान्जाया सान हर गावसोरनि हाबाखौ मावगासिनो दङ जेराव बिथांमोनहा हाजों फबसिन जानाय सासे उन्दै गथ'साखौबो हा सिंनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो दैजों बेंखन जानाय गामिफ्रावबो हाबहैनानै बिथांमोनहा दैयाव गोदोनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै रैखाथि गोनां जायगायाव दोनफैदों बेबायदिनो नेपालाव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिगानाय जाथाया जागासिनो दङ तामुलपुरनि नागिरिजुलियाव UPPL दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों जेराव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों नागिरिजुलिनि NC भिलेजाव हा राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा बेनि थाखाय सार्भे खालामनाय जाखाबाय होननानैबो फोरमायथिबावदों लोगोसे प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि अफलाइननि गेजेरजों 1,42,000 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जाबाय जेराव अनलाइननि गेजेरजों बैसोमुथिनि गेजेरजों 9 दानावनो 72,000 नखरा एप्लाइ खालामदोंमोन बेनि मादाव 52,000 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनो हादों होननानैबो फोरमायथिबाव बेनि अनगायैबो थांनाय BPF सोरखारखौबो गाग्लोबबावो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ खालि 39,000 सुबुंफोरनोल' न' होनो हादोंमोन जेराव PMAY बिथांखिनि गेजेरजोंनो बे 3 बोसोराव 260 लाख नखरफोरनो न' होनो हादों होननानै फोरमायथियो बे हिसाबै BPF दोला जोबोद उनावसो दं होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ आरो 80% रेशन कार्ड दं बेनि गेजेरजों आयुष्मान कार्ड मोननो हायो आरो आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाख रांसिम बेसेन नाङै देहा फाहामथायखौ मोननो हायो होननानैबो बुंथिबावो प्रमद बर' बिथाङा अरुणोदय 1 अरुणोदय 2 आबो जानानै थांबाय दा अरुणोदय 3 आबो फैगासिनो दंबावो होननानै फोरमायथिबावो लोगोसे बिटिआर जौगानायनि थाखायबो गोबां बिथांखिफोरखौ लाबोनाय जादों मेल मिटिं खुंनो थाखाय 40 बियाबाव 1 कौटि राङै होनानै अडिटोरियाम लुनाय जादों आरो स्टेडियामबो लुगोन होननानै फोरमायथिबाव बेनि अनगायैबो दाउ हांसो बोरमा फिनो थाखाय
रां होनाय जादों 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 राङै होनाय जादों आरो 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होबावगोन होननानैबो फोरमायथियो UPPL नि मोनसेल' थांखियानो गासैबो हारि माहारिखौ समानै जौगाहोनाय होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ दुर्गा फुजाया जानो आरो गेजेराव माखासे सानल' दंसै दुर्गा फुजाखौ लानानै बयबो थाग थियारि जानो हमबाय हाथाय बाजारफोरावबो सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुजेननो मोननाय जाबाय ओजोंहाय फुजा कमिटियाबो फुजाखौ खुंनो थाखाय थाग थियारि खालामदों जायफोर फुजा कमिटिया सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय दासिमबो जिल्लानि डिसिजों रायज्लायाखै बिथांमोनहा जाहाथे जिल्लानि डिसिफोरजों कन्टेक्ट खालामो बेनि थाखाय खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जायनाखि बिहु बा रंजालि बैसागो फोरबोनि समावबो खुंफुं आफादफोरनो सरकारनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ होयो थिग बेबायदिनो देग्लायबो गासैबो दुर्गा फुजा खुंफुं आफादनो राङारि अनसुंथाइ होगोन होननानैबो फोरमायथिदों बेफोरनि अनगायैबो फावथिना दिन्थिग्रा बा जायखिजाया फोरबो खुंनायावनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों जाहाथे रायजो राजाफोरजों खाथिसिन सोमोन्दो लाखिनो हायो होननानैबो फोरमायथिबावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों